Hello guys, आंनि मुङा मुस्ताफा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों BM सेटआप चेनेल दिनै आं मोनसे गोबां इम्पोर्टेन्ट बिराद गोनांथि खौरां लाना फैदों बा थांखि लाना फैदों जायखौ नोंथांमोननि अनगा जाफुंहोनो हाया नों आरो आंनि गेजेराव सापर्ट थालायनांगोन नों आंखौ फोथायनांगोन आंबो नोंखौ फोथायनांगोन सापर्ट थालायनांगोन बे स' ओंखायनो भिडिअखौ फुरायै नायजोबलां आरो नोंथांमोना फुरा नायखांनायनि उनाव भिडिअखौ जुदि शेयार खालामनो गोसो दंब्ला बिराद गोनांथिबा स' खालामदो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामनो लुबैयो आरो आंथ' शेयार खालामजानो लुबैयो दिनै बर' हारिनि गेजेराव गोबां दुखु प्रब्लेम जायो थांनाय बावैसो दैबानाबो जाबाय गोबां प्रब्लेम जाबाय नङा होमबा स' आं बेनि सोमोन्दैनो बाथ्रा माखासे फैदों बुंनो लानो सानदों एसे थांखि लादों जोङो दिनै BM चेनेलनिफ्राय नोंथांमोननि खौसेथिजों लोगोसे दिनै BM सेटआप चेनेला 26,000निबो साबस्क्राइबार एसे बारबाय सौहैनो हाबाय स' बिग कंग्रेचुलेसन बयनिसिमबो जे बे मोनसे बड' कमिउनिटिसनि चेनेल जायखौ जोङो बर' सुबुंफोरनो साहारा मोनसे होनायनि थांखि लानानै आङो फैदोंमोन दिनै जाफुंहां जागासिनो दं बाट बियो नोंथांमोननि अनगा जाफुंनाय नङा दिनै बयहाबो खैफोद दं आंहाबो खैफोद आंहाबो प्रब्लेम बिनि थाखायनो आंबो खस्थ' खालाम नोंथांमोनाबो खैफोद नोंथांमोननि खैफोदनि थाखायनो नोंथांमोनाबो खस्थ' खालाम बयहाबो रांनि खौरां रांनि प्रब्लेम रांनि गोनांथि स' बिनिखायनो रां खामायनो खस्थ' खालामो सोरबाबा लेबार मावो सोरबाबा आर्मि मावो बर्डार थायो बायदिसिना सोरबा बायदिसिना हर दिन खामानि मावो नङा होमबा सोरबाबा सिकिउरिटि गार्ड खामानि मावो बयबो मावो स' बिनि गेजेराव आं मोनसे बाथ्रा लाना फैदों बे बाथ्राखौ जुदि सानोब्ला नोंथांमोना येस माथो इजिथार नङा होमबा औ नंमारगौ जोंनि बर' हारिनि दुखुआ प्रब्लेमा एसे एनै बेजोंबो सल्भ जागोन नोंथांमोना बाथ्राखौ खोनासङोब्ला अके टाइम गैया मा गैया सानोब्ला बे नोंथांनि बाथ्रा आं बेखौ जेबो बुङा बाट जुदि नोंथांमोना गोसो गोथारै सानोब्ला जोङो मास मोनसेयाव मोनब्रै सानडे थायो मोनब्रै सप्ता थायो स' बिनि गेजेराव जों मोनब्रै बा मास मोनसेयाव जों साब्रै सुबुंखौ जोङो हेल्प खालामनो होननानै आङो थांखि लादों जायखौ जोङो नोंथांमोननि अनगा सुफुंनो हाया जेरै हमना ला 26,000आव साबस्क्राइबाराव सासेयाव थाइसे थाइनै जों जुदि डनेट खालामोब्ला 26,000 जायो बेयाव नोंथांमोना डनेट खालामगोन नैबे प्रकाश बिथाङा जागोन बे नङा फुरा लिस्ट लाइभ दिन्थिगोन सोर बेसेबां डनेट खालामदों फुरा स्क्रिन रेकर्डिं खालामगोन सोर बेसेबां डनेट खालामदों आरो बिनि सायाव नोंसोर डिसाइड खालामदो पेटिएमखौनो असलि डनेटिंनि थाखाय खालामनो ना एकाउन्टखौ स' एकाउन्टखौ जुदि खालामोब्ला मोनसे एकाउन्ट खुलिनांगोन BM सेटआप चेनेलनि नामै ओमफ्राय बिनि सायाव फुरा BM सेटआप चेनेलनि नामै एकाउन्टखौ जुदि जोङो खुलियोब्ला बेयाव फुरा लिस्ट थाजोबगोन बेयाव BM सेटआपनि बेयाव आंनि पार्सनेल फैसा सेभिं थानाय नङा बे फुरा डनेसननि आरो जायखौ डनेसन होनांगौ बेखौ जोङो बेयाव रिक्वेस्टआव नायगोन आरो गोबां मानसिफ्रा ओनसोलनि जायगायाव गावबा गाव ओनसोलाव थागोन जाय गोरिबसिन न'खर स' बैसोरखौ हेल्प दिन्थिनो हागोन फरायनाय सुबुं बे नङाखि जोङो 26,000 बा सप्तायाव जों 26,000 मोनगोन बेथ' जानो हाखानाय नङा बांसिनानो हेल्प खालामनाय नङा सोरबाबा खालामगोन 10 थाखा थाइबा थाइसेथ' हेल्प खालामगोनखौ आसा खम थाइसे सोरबा हेल्प खालामनोबो हागौ येस नोंथांमोना जुदि थाइसे हेल्प खालामनो लाजिदोंबा आं हेल्प खालामना देखायगोन थाइसे आंनो हेल्प खालामगोन थाइसे नै दा बिथाङा रिक्वेस्ट खालामदों प्रकाश बार' बिथाङा सासे आर्टिस्ट पेन्टार सासे गिदिर सुबुं जानो लुबैदों बिथाङा गोबां गिदिर थांखि दङ बिथाङा बाक्सा जिल्लानि बरामा जिल्ला सिङाव थानाय बिथांनि न'खराव 3 दङ बिथांनि नामा जाय रिक्वेस्ट खालामदों बिथांमोना प्रकाश बार' आरो बेहा 2 न'खराव दंबावो बेनो जाबाय बिमा बिफा अके स' बिथांनि बुंनाय रावा फुटा बारा बुंनाय रावा फुथिया एन्ड नोंथांमोना खोनानो मोनसै दा बिथाङा भिडिअबो खालामना हरदों स' बिथाङा लाजिया फांजिया भिडिअ बानायना हरदों माने खोथाया गोबां सिरियास स' नोंथांमोना जुदि हायोब्ला हेल्प बिनि सायाव अननाय दंब्ला थाइसे 26,000 साबस्क्राइबारनिफ्राय 26,000 जायो नोंथांमोनाबो मोनगोन जाय मानसिफ्रा गोबां खैफोदाव दङ जुदि हेल्प खालामलायोब्ला ज' खौसेथि जानानै फारि लाइनाव फैबाय थागोन बे नङाखि आंखौ हेल्प खालामग्रो डिसाइडआ आं खालामगोन बेखौ गोसोआव ला डिसाइडआ आं खालामगोन सोरखौ हेल्प खालामनांगौ बाट बिनि सायाव गोबां नायग्रोगोन सोरबायदि सुबुङा माबायदि थगायदोंब्ला बे जानाय नङा स' बाट बियो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गिदिर थांखि लाना फैदों बे नङाखि फुरा जुदि 26,000 डनेट खालामदोंबा 26,000 डनेट खालामनाय फैसायानो थांगोन
बेयाव फुरा आं थाइसेबो लाया बेखौ आङो गेरेन्टि आरो रेकर्ड लाइभ होगोन स' लोगोफोर दिनै प्रकाश बार'नि न'खराव गोबां खैफोद जाना दं बिथाङा BA फरायदोंमोन 5th सेमिस्टार सफैबाय बाट दिनै बिथाङा BA 5th सेमिस्टारनिफ्राय दोनथ'नो गोनां जाहांदों स' दा BA 5th सेमिस्टाराव मोननानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ बिथांनि जा डिग्री फरायनायखौ दा बिथाङा दोनथ'नो गोनां जादों फैसा रांनि थाखायनो बयहाबो खैफोद दं बयहाबो रांनि थाखाय खैफोद दं मिथिगौ बाट बिथाङा मोननै डिग्री लादोंमोन बेनो जाबाय मोनसे आर्टिस्ट ड्रयिंनि सायाव पेन्टार स' बिनि सायाव मोनसे डिग्री लादोंमोन बिथाङा कमप्लिट जाबाय होननानै बुंदों बाट माखासे 5 years डिग्री दंबावो बाट बेयाव 5 yearsनि हेल्प नाङाखै बियो बाट एडमिसननि थाखाय बिथाङा हेल्प बिदों स' एडमिसननि थाखाय हेल्प बिनायाव नोंथांमोना एसे जुदि हायोब्ला अननानै थाइसे हेल्प खालामनो हासै गाहायाव आङो वाट्सएप नाम्बारबो होगोन पेटिएम नाम्बारबो होगोन लोगोसे कल नाम्बारबो होगोन नोंथांमोना फुरा इनकुवेरि खालामनो हायो आरो बिथांनि भिडिअ बिथाङा माबा मोनसे रिक्वेस्ट खालामदों बिथांनि राव बुंनाय रावखौ खोनासंदो नोंथांमोना स' बाथ्राखौ कमेन्ट खालामनायनि सिगां मोजाङै खोनासंग्रो आरो खोनासंनानै नोंथांमोना डिसाइड खालाम स' आं आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय बाथ्राखौ आरो नोंथांमोना आंजों सावरायनो लुबैदोंब्ला मोनसे बाथ्रा स' गाहायाव नाम्बार होनानै दोनदों कल खालाम डाइरेक्टलि बाट आङो डिउटि टाइम जासिगोन दा 3टासोनिफ्राय बा बिदिनो 3टा समनिफ्राय डिउटि जायो हरनि 1टासिम स' बे समाव आंखौ मोननो बिराद गोब्राब बाट आंखौ फुंनि 11टा 12टासोआव मोननो हायो स' बे समावबो ट्रेनिं थायो स' बाट आङो पिकआप खालामनो हायो स' गाइस भिडिअखौ नायजोबदो खुलुमबाय आंनि मुङा प्रकाश बर' आं बाक्सानि आंनि गामिया बरमा ओनसोलाव गोग्लैयो स' आंबो सासे बर' बिमानिनो फिसा स' आंहाबो बर' हारिनि फारसे गोबां खामानि मावनो लागा थायो जाय खामानिफोरा मोनसे टेलेन्ट एबा गियानजोंसो जायो स' आंबो बर' हारिखौ सिबिनो लुबैयो बर' हारिखौ मान सन्मान होनो लुबैयो स' आंनि थांखिया जाबाय सासे आर्टिस्ट जानायनि सिमां स' आंहा गोबां प्रब्लेमाव गोलैना दं आङो 5 year course जोबखांनानै दा आंनो BFA खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जाना दं आरो जुदि BFA खालामखांनो हायो अब्लानो आं MFA खालामनो नाजागोन स' बियो आंनि लुबैनाय नङा बेयो हारिनि थाखायसो समाजनि थाखायसो आं हारिनि थाखायसो नांथाबनानै दङ दिनै आं गुबुन मोनसे खामानि मावनाब्लाबो जानो हागौमोन स' हारिनि थाखायसो आङो दिनै आर्टिस्ट जानो लुबैदों बुहुमाव मुं सिनायजानो लुबैदों बर' हारिखौ गुबुन हादोराव सिनायथि जाहोनो लुबैदों आं आंनि आखाइजों बानायनाय पेन्टिंफोरखौ बर' हारिनि कालचार नियम निथि बेफोरखौ गाननाय जोमनाय बायदिसिना बेफोरखौ लानानै पेन्टिं खालामनानै बेफोरखौ गुबुन हादोराव दिन्थिसारनो एबा एक्जिबिसन खालामनानै मिथिहोनो लुबैयो जे बर'हाबो गावबा गावनि जानाय लोंनाय आसार खान्थि दं होननानै स' नोंथांमोना आंखौ हेल्प खालाम आङो गोबां रांनि खरसा जानानै दङ आं BFA खालामथारनो आरो आर्टखौ BFA खालामखांनानै आरो MFA खालामथारनो स' बे आंनि उदैनि थाखाय नङा बे हारिनि थाखायसो स' माबा मोनसे खालामनोब्लाथ' माबा मोनसे गारखानांगौ बे बाथ्राया बुंखानाय दं गोदो गोदायनिफ्रायनो स' नोंथांमोना आंखौ मा सानो आं मिथिया आंबो सासे गोरिबनि फिसासो स' नोंथांमोना आंखौ हेल्प खालामो ना खालामा ना आंखौ गाज्रिसो मोनो बे आं जेबो बेखौ मिथिया नाथाय नोंथांमोना जि सानो बे नोंसोरनि गोसोआवसो नोंथांमोना आंखौ हेल्प खालामो ना खालामा बे नोंसोरनि गोसोसो नोंथाङा आंखौ हेल्प खालामो ना खालामा बे नोंसोरनि गोसोसो बे आंहा जेबो बुंनांगौ गैया आरो बेहाय जेबो हाबा मोननायनि बाथ्रा फैया स' नोंथांमोना आंखौ हेल्प खालामनो हायोब्ला खालामथार आंखौ
जोंनि बर' हारिखौ मोजां मोनोब्ला आंखौ हेल्प खालामथार स' जोंनि बर' हारिया गोबाङानो गोरिब न'खरनि गोरिब थाखोनि जों गासैबो गोरिबानो स' जायफोर आंखौ मोजां मोनो बिसोरबो आंखौ हेल्प खालामनो हायाबो जानो हागौ स' बियो जेबो गोरोन्थि गैया बेहाय जेबो हाबा मोननायनि जेबो बाथ्रा फैया स' जायफोर आंखौ हेल्प खालामनो हायो बिथांमोना आंखौ हेल्प खालामब्लानो जाबाय लास्टाव बेखौनो बुंनो सानोदि स' आं प्रकाश आदाखौ जोबोर साबायखर बावो गोसो गोरबोजों जेन बिथाङाबो आंनि थाखायनो दिनै भिडिअ बानायनांगौ जाबाय स' बिथाङाबो बर' हारिनि फारसे साननाय दं सिमां दं बिथाङाबो इयुननि फारसे इयुनखौ बोरै दैदेनलांनो हागोन बिथाङाबो मिथियो बेखायनो बिथाङाबो आंनि थाखायनो दिनै भिडिअ खालामबाय बेनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आरो जोबोर गोजोननाय बावहरबाय स' प्रकाश आदा आंखौ गाज्रि दामोन बियो सोरबा सासेया खैफोदाव गोग्लैयोब्लाखौ सोरबा सासेया बोखांखानांगोन बियो लिरनायावनो दं स' सुबुङा सुबुंनि हेल्प खालामाब्ला बुहुमाव सिनायथिया फैया खौसेथिया फैया मानसिया मानसिनि थाखायनो सुबुङा सुबुंनि थाखायनो बेखायनो जायफोरा आंखौ हेल्प खालामो जायफोरा आंखौ मोजां मोनो बिथांमोनखौ आं बुङो स' नोंथांमोनाबो गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोनो नाजा बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो नाजा इयुननि सिमांफोरखौ जाफुंहोनो नाजा एसेनोसै आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना आंखौ आंनि थांखिखौ जाफुंहोथार नोंथांमोना आंनि थांखिखौ जाफुंहोथार प्लिज आं आखाइ हमजोबो आं मा बुंबावनो आंबो सासे फरायसासो आंहाबो एसेबां गियान गैया नोंथां सारमोन आदामोनखौ फोरोंनो थाखाय स' गासैबो आंनि लोगोफोर दा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा सानखो आरो आं सानो आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय बाथ्राखौ आरो नोंथांमोना हागोन बायदि मोनखाबाय आं मानो होनबा थाइसे रां आंबो सापर्ट खालामगोन आंबो होगोन थाइसेयानो जा थाइबायानो जा बाट होगोन आं थाइसेयानो जा थाइनैयानो जा थाइबायानो जा बाट आङो हारसिंल' जुदि होयोब्ला थाइसेल' सासेनाव जुदि जाय मानसिखौ हेल्प खालामगोन जुदि थाइसेल' थाङोब्ला गोबां लाजिनांथाव बाथ्रा जागोन नङा होमबा स' बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो कि जों बयबो लामायाव फैनांसिगोन जे बे नङा कि आंखौ हेल्प खालामग्रो बैखौ हेल्प खालामग्रो बिदि जानाय नङा आं बेखौ बुंखाबाय आं डिसाइड खालामगोन बिनि सायाव एनालाइज खालामगोन नङा होमबा स' जायफोर साख्रि मावदों जाय बेंकआवनो मावदों कम्पानियावनो मावदों जाय इण्डियान आर्मियावनो मावदों बिसोरनि साख्रिनि बेथना सोरबा इण्डियान आर्मिनि 50,000नि गेजेराव जुदि थाइसे थाइनै बा थाइबा बा 10 थाखा हरनाया बेयो ओरैनो जेबो नङा बिसोरनि थाखाय ओरैनो जागारनासो गारो बिदिनो कम्पानिफ्राव खामानि मावनायफोरनाबो सुबुंफ्राबो बिदिनो बिथांमोनाबो ओरैनो जागारनाय लोंगारनाय बे सायाव खामानि मावो ओरैनो खामानि मावो स' सिकर जानाय सिगारेट सोबनाय बेनि सायाव खामानि मावो स' थाइसे थाखा हेल्प खालामनाय बाथ्राया नोंनि थाखाय गोरलै जागोन आं बेखौ आसा खालामो आरो गोरलैखा स' बेफोर बाट खौसेथिजोंसो जागोन थाइसे 100 जन हेल्प खालामोबा 100 थाखा नङा होमबा 10 जन हेल्प खालामोबा 10 थाखा बेखौ बारा बियाखै रावबो अभार बियाखै रावबो अभारबो मा बुङाखै बास बे मोनसे रिकुवेस्ट बिएम सोदोब चेनेलनिफ्राय आं मोनसे बे सानदों कि हेल्प ग्रुप बायदि बे बिएम चेनेलखौ लांनो सानदों कि जाय सुबुंफोरा खैफोदाव दं बिसोरनिफ्राय मोनसे पुन्जि बानायनानै बिथांमोननो हेल्प खालामनो सानदों आरो आङो गामि गामि बेरायगोनबो माखासे सम लानानै बेखौ आङो लिस्ट खालामगासिनो दङ स' बिथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हायो गाहायाव नट डाउन होदों आङो नाम्बार वाट्सएप नाम्बार एन्ड पेटिएम नाम्बार जाय मानसिफ्रा डनेट खालामनो नागिरदों बिथांमोना सिगांग्रो आंखौ कन्टेक्ट खालामग्रो वाट्सएप खालामग्रो बिनि उनावहाय डनेट खालाम आरो जाय मानसिफ्रा डनेट खालामदों डाइरेक्ट डनेट खालामखांनायनि उनावहाय बिथांमोना आंनो स्क्रिनशट हर बिनि उनाव आङो हाबदोंना हाबाखै आं बेखौ फोरमायगोन स' थेंक इउ गाइस स' नोंथांमोननि आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय आरो नोंथांमोना हेल्प खालामगोन आंनि फंबाय बिनानावमोन आरो आदा बाजैमोन आरो आंनि आब' आरो आदामोन आरो आंनि आदै मादैमोन आसा खालामो नोंथांमोना बे थाइसे आरो थाइनै थाखानि थाखाय खिथुन फावसाया होननानै मानो होनब्ला बेफोर सानसे समाव बे नोंनि न'खरावबो हेल्पआ फैगोन
बादो जाय मानसिफोरा सर्ट रोजाबो बिसोरनि न'खरखौ जों हेल्प खालामनो हायो बे महरै बे बिएम सोदोब चेनेला बे थांखिसो सोरजिजाखानायमोन आरो दिनै बे थांखिनि सिमायाव सफैगासिनो दङ जोङो बे थांखिसिम जों मोनहैगासिनो दङ स' बे थांखियानो जोंना जाफुंहां जागासिनो दङ स' गाइस आंनि मुङा मुस्तफा प्रकाश नार्जारि नोंथांमोना बिएम सोदोब चेनेल बाय